मोनफैबाय दा शपिं मलाव जोङो मान गरम दिनै बारा गरम नङा नंनायालाय थेवबो गोमलाब्ला जादों बोथोरा गोमलाब्ला बोथोरा बेखिनिखौ लायाबा बाजार इन्डियाव हाबनो नागिरदों दा जोङो बाजार इन्डियाव नायलांबाय गाइस बे हौवाखाफोरनिबो मोनगोन साट मोनगोन हिन्जावखाफोरनिबो दोङो खोना हौवाखाफोरनि थाखाय बाजार इन्डियाव मैयानो लानांगोन जोंहाबो सायाव थांबाय थादों जोङो दा सायाव थांबाय थादों बाबुनो सला नायदोंसै आब'आ बाबुनो बाबुफोरनि थाखाय एसे मोजां ओंखारदों मोजां आरो मोजां ब्रेड दोननो थाखाय मोजां ओंखारदों ना मोजां मोनदों गल्डेन कालारनि बे व्हाइट कालारनि प्राइसआ बेसेबां प्राइसआ फ्रुइट्स आरि दोननो हामगोन डाइनिंआव बेगफोरा सोब मोनगोन इयाव सोब दोङो पार्सफोरनि
सिगनायबो हादों इसोरो मोनाखै नामा दाबो नायथिबो मोजां मोजां मोनो नै जिगबरा मोजां कालार कालारखौ मोजां मोनो पाटियाला ओमफ्राय हिन्जावखाफोरनि गैला हिन्जावखामोन दे हौवाखाफोर सालबार मा बुस्थु इलाय सीसी केमेरा oh lem niya guys lem bainaba lem niya lem bainaba lem jalang lai de lem niya haraw na hiu guys sira mudang nuakai nei bekho niya jik mudang dona सोब मोजां नुयो इयाव फैबा लांजोबनो लुगैखायो सोबखौनो गेलेना फिसा नोंनि सामसफोराबो जि बुरा निया बेदर थुयै जानो हामगोन इदो नैबेबो मा प्लास्टिकनि सामस नामा नैबे प्लास्टिकनि गाइसनिया प्लास्टिकनि बायनो हागोन प्लास्टिकनिबो मोनो इयो 100नि प्लास्टिकनि स्टिलनि मोनाबाबो प्लास्टिकनि मोनगोन प्लास्टिकनिया प्लेनबो मोनगोन ini dinar खालामनाय biang hati-hati bebe ada बेयाव माने आंनि ब्लग खालामनायखौ नुबाय थादों आरो बियो नायबाय थादों आंखौ बियो माने मा खालामदों नंगौ खोना नायबाय गासैखौबो मोनगोन टिफिन मा दोनोबा नैबे मिथियाला दा मा दोनो जिखुनु दोनजायो आरो नैबे मा दोननो इस्सा नैबे निया काबा जि बुरा नैखौनो बायनायानो मोजां साहा लोंनो मानो होनबा नैबे बाइकायाबो निया इमान मोजां
लाबा मुलाफोरा ओमफ्राय गिलासखौबो मोजां सोदो निया गिलासाबो जि बरिया 75 नि बे गंसेयाव 75 इमान दाम मबा मोनोगोन बिसिनि दामाव नै बाथियाबो जि फिसा फिसा फिसानि जि साइजनि ररिखा आब'आ लागोन नामा सोगैनो र' नै गिलासखौ लागोन नामा सोगैनो नै आब' नैखौ लागोन नामा नै खिला दामा जेफोरानो माइलाय लायानो लागोन नामा नोंखौ नै मोनसेयावनो 100 ओंखायनो लाया नोंखौ इमान दाम ना बारा दामनि लोंबाथाय अ नैबेलाय मा नैबे बियार लोंनाय मबा मोनलोंगोन इयावबा जोङो फैनायाव बिदिबासो मोनलोंगोन जोंना नों मा मा लाखो बा मालाय मा मा लासो गैयो अ इनिया सेरेब लोंनोसो लायो नैखि उदै बुंखालांगोन नैयाव दै लोंबा बिसिनि गोदोरखौ लागोन आरो फिसाखौनो लायनो सारै नै फिसाखौनो लाय इमान गोदोर दारायखौ नाङा ना इमान मोजां मोजां दङ मानो सेफायनो नोङो जेबोरा नैया माइ गोलैयो ओइखौनो ला गाबुदिखौनो आयो नैया निस्खाया जेबोरा नैया जि गोसो बेखौनो लानो हायो नैया जेबोरा पिंक कालारबो दङ पिंक कालारबो दङ सेक्शन दर्जन नहीं ना कि ना ऐसा है माइलाय हेलमेट এই যে কি এটা সেইবা খাওয়া পারিব আপুনি হেলমেট হেলমেট নেছলে দেখাবাছি ন এই ধুই কেনে আমি তো পেলাও নহয় এটা পানি লওয়াই ফেলে ইখনো जोङो হেলমেট সে না বুंनो নাকি মুদনদমান Vlog kan na misla gamba misla. Malah ka? Kelas ni lantai. Hah? Kelas ni lantai itu. Besok. 300 mau pak? Malah. Ada mama dengan ini. Pin color kamu jangan sudah. Sangat bedsheet lah kamu mencet. Nunggu bedsheet lah kamu mencet. Murung kan aku tu. Macam mana leh? 50. Kon sesuatu. Oh, ni aman berapa ya? Rame,
आं मोजां सुनाय मानो बेखौ मोजां नुदों आंखौ बारा हांसोरैयो आं नायाखैना माने भिडिअ खिथिबाय थादों इयोसो लाजोब्बाय इनिखाय बारा हांसोरैयो Lama tak? Sik moजां नुदों ni ya. Sik moजां नुदों ni ya. Sik bora-bora fayदो नोंथांमोना बायनो हागोन या फिसाजोनि थाखाय नैफोर फिसाजोनि थाखाय sik bora नुदों ni गासिखौ ये आपको 99.9% जर्म प्रोटेक्शन और इसका पीएच बैलेंस ये भी गोदोनि हिमालय प्योर है प्योर प्रोटेक्शन फॉर प्योर हैंड्स हिमालय खुश रहो Ni jeans ah, hendak apa ni jeans? Jeans kuno. Kedan model pada ni aneh kalau kamu jangan dah ni. Ni be. Kamu nama? Jeans apa? Ini friend orang ini. Beg फिसा नै गथ'फोरनि थाखाय बेग सोब मोनगोन नैयाव फैबा बाजार इन्डियाव गासैखौबो मोनगोन बल मोनगोन गथ'फोरनि थाखाय गेलेनाय गेलेनाय आबौ मुवा लागासिनो नायबाय थादों इसोरो आबौ मुवा बिबिनि थाखाय बयनिबो खोथिया बामनायनिफ्रायबो नायबाय थादों अ मोजांसिननि बेबो सोलायनाया जिफोरा फिसा जागोन फिसा जागोन मोजां नुदों निखौ न' फिसा फिसा मोजां सुदों निखौ गथ' फिसाफोरनि थाखाय जि बरा बरा फायनो जि मोजां जि बरा बरा सोबखौनो मोनगोन नैया हराव उन्दुनाय गाननाय गथ' फिसाफोरनि थाखाय जि बरा बरा फैदो नैबे गथ' फिसाफोरा फुथुनाय गथ' फिसा फुथुनाय नैबे ओ बारबि सलानिया जि बरायानो जि मोजां नुदों निखौनि जोला जि मोजां बाजार इन्डियानिफ्राय फैलायबाय जोङो दा आबलानियाव बाजार इन्डियानि बाजार खालामना फैलायबाय बाजार इन्डियानिफ्राय फैबाय थादो आंनि फिसाजोआ बन सानाय थाङानो होमबा
팬더 후자바이나 쓰 쓰대. 자이 혼자 봐야 돼. 후자바이나 뭐? 후자니 아니라 파이는 뭐 가는 거 쓰들리. 왜? 능근데. 가리 페이드는 기다려면. Ya sih baru saat nama lah tuh. Sweetnya nih misalnya gue sampai kayak serius ulang kan ya. Aku isa tar nih mau skip paina ya na. Baila seba ko. Kan bisa kayak apa punya. Dukaan kita saya minta lagu nang. Hah? Dukaan. Tuh anak. Ayo lah nagan deh. Ay mau yo mana sih soalnya. Power solo. Ilya mau kemana sih sana itu? Oh Ilya siang tuh pengen ada. Oh, kebun jasa. Ilya tuh kan kamder. Hah? Ilya kan tuh kan kamder anda. Mandi Ilya. Oh, sander aku man. Seman pai den dero. Mereka ngapain pai den aku? Sana nanti. Sana nih kali. Bini mundur no. Rumah noi bintro. Bina? Promote ni no ay ni. Promote. Guys, man phải biết xem đã bao lần nhau. Này đây. Này gitu. Bye bye. Senang juga. Apa lah nama bye bye. Ada sungai di sana. Ada sungai. Ada sungai deh, sungai. 사실